खुलुमबाय गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा दुखुबो होननांगौ ना खुसिबो होननांगौ, माने जोङो हलाव नायनो गोसोमोन जों बयबो। ओमफ्राय फंबाय बे एक्टर हिर' ओमफ्राय हिर'इन जों गासिबो ज' रिलिसावथ' जोङो बिराद हाखु दाखु नायनाय जादोंमोन नालाय एकदम, ओंखायनो जोङो हलावसो नायनो होननानै नेबाय थादोंमोन। आरो दिनै जोंहा फंबायमोनहा बिराद खम टाइमावनो शुटिंखौ ओरैबायदि हाखु दाखु, माने उन्दुनाय गैया, जानाय गैया, जोङो ज' ओरैबायदि माने खस्थ'यै बानायदोंमोन। माने मोनसे सिनेमा बानायनांगौआ मानसिफ्रा न'आव थानानै बिराद मोजाङै नायो, खिन्थु बेबायदि नङा, एथ'बां मोजाङै जाया। जोङो सान हर बिराद खस्थ' खालामनांगौ। फंबाय जोंना पंकस लाहारिया ओरैबायदि खस्थ' खालामबोदों, गोजानाव फिसा गोरलै गारनानै फैनानै सिनेमा शुटिं खालामनायाव बेसेबां खस्थ' खालामबोदों। खिन्थु दिनै जोङो नै बेफोरबायदि भाइरासि खालामोबा जोंनि बर' सावथुना एथ'बां गोजौ जौगानायनि लामायाव फैनाय नङा आरोखि, आंनि साननाय मथेब्ला। ओंखायनो बेफोरबायदि खुलुमबाय गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम, आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा दुखुबो होननांगौ ना खुसिबो होननांगौ, माने जोङो हलाव नायनो गोसोमोन जों बयबो। ओमफ्राय फंबाय बे एक्टर हिर' ओमफ्राय हिर'इन जों गासिबो ज' रिलिसावथ' जोङो बिराद हाखु दाखु नायनाय जादोंमोन नालाय एकदम, ओंखायनो जोङो हलावसो नायनो होननानै नेबाय थादोंमोन। आरो दिनै जोंहा फंबायमोनहा बिराद खम टाइमावनो शुटिंखौ ओरैबायदि हाखु दाखु, माने उन्दुनाय गैया, जानाय गैया, जोङो ज' ओरैबायदि माने खस्थ'यै बानायदोंमोन। माने मोनसे सिनेमा बानायनांगौआ मानसिफ्रा न'आव थानानै बिराद मोजाङै नायो, खिन्थु बेबायदि नङा, एथ'बां मोजाङै जाया। जोङो सान हर बिराद खस्थ' खालामनांगौ। फंबाय जोंना पंकस लाहारिया ओरैबायदि खस्थ' खालामबोदों, गोजानाव फिसा गोरलै गारनानै फैनानै सिनेमा शुटिं खालामनायाव बेसेबां खस्थ' खालामबोदों। खिन्थु दिनै जोङो नै बेफोरबायदि भाइरासि खालामोबा जोंनि बर' सावथुना एथ'बां गोजौ जौगानायनि लामायाव फैनाय नङा आरोखि, आंनि साननाय मथेब्ला। ओंखायनो बेफोरबायदि माने बिदि खावनानै एथ' मोजां, माने बिराद मोजां अनसायजानाय सिनेमाखौ बेफोरबायदि लामा ससेयाव जोंखौ माने ओरैबायदि लामा आन्दायहोदों आरोखि। दा बिदिबा सोर आवगायबोनो देलाय जोंनि प्रडिउसारफ्रा बेफोरबायदिबा? नोंथांमोननि सावथुन नामा जेरै दाखा जोमै, that means माने गोसो सिङाव थाखुमायो। थिग बादि नोंथांमोननि जिखिनि सावथुन दिहुननायाव जेसेबां रां खरसा जादोंमोन एबा जेसेबां सिमां नुदोंमोन, बियो दिनै फैमाल मिजिं जाबाय होननानै जों बुंनांगोन। बेबायदिनो नोंथांमोनाबो जाबाय सानो नामा? औ, जेनेबा जाखागोन ना। दाथ' माने बेफोरबायदि ओंखारनायावथ' जोङोथ' गोसोआथ' बिराद खुसि जानो ना। जेनेबा दा निउब'आव हगारबाय, नोंथांमोना बयबो थांनानै नायहैनो हागोन। माने ओरैनोथ' सिनेमा हलाव देखायबाबोथ' टिकेटनि गोनांथिखा नालाय, ओंखायनो एसे एमाउन्ट होनानै गावबागाव, दानि जुगावथ' बयनावबो मबाइलाव आखायाव थाखाथारो, ओंखायनो बयबो थांदो, नायदो, ओमफ्राय फंबायमोनखौ एसे थुलुंगा होफिनबावदो आरोखि। प्ले स्ट'राव डाउनलड खालामनांगोन निउब' सिनेमाखौ आरोखि। इयुननि समाव बेफोरबायदि जेंनानिफ्राय माबायदि बारग'नो एबा माबायदि बेफोरबायदि जेंनाखौ जाजानो बायो नोंथाङा? बेनो माने जोंहा गावबागाव साननायखौ सोलायनांगौ। बेफोरबायदि सोलायबासो, बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावाबा लासिनो थानांगौ, होनबासो जोंहा माने इयुनाव बेफोरबायदिया डेभेलप जालांगोन आरोखि। बेनो जोंनि आर'ज, जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय जोंनि गासिबो बर' माबा माहारिफोरखौ माने एकदम खर' गंग्लायनानै जोङो रिकुवेस्ट खालामो, बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ गारनांगौ आरोखि। माने मैयाबो आं नुदों, जोंना फंबाय सासे प्रडिउसारा जेनेबा लाइभ हगारदोंमोन बियो, ओमफ्राय दाना होनहरदों आरोखि, बै जाय खावग्रा बिथांखौ माने प्रुफ दंखायो जोंना, माने जोङो एफआइआर होबाय माबाय। थेवब्लाबो जोंना माने माखासे बर' माने उन्दै उन्दै सेंग्रा जाखांफुनायफ्रा मोजाङै माने बुजिया बिजिरालासिनो माने ओरैबायदि दुखु गोनां कमेन्ट हरबावो। माने फंबाया होनदों, "आं गारि फाननानैसो बे सिनेमाखौ बानायदों, आंहा प्रफिटआनो फैयासै, देग्लाय बानायबावनो गोसोमोन, खिन्थु नेक्स्ट इयाराव आं बानायथ'ला।" बेफोरबायदि खोथाखौ जोङो गाबनो ओंखारलायदों। आरो आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै आंबो गोबाव सम गायासैमोन, ओमफ्राय दिनै देग्लाय फंबायनि नाजानाय, थुलुंगा फंबाय मोनहा आंखौ गोसोखांनायनि नाजानायावसो आङो माने गादों आरोखि। आंहाबो औ हांख्रायनायाव माने ओरैनो मानो थानो, जोंबो सिगांनिफ्रायनो कालसारखौ, हारिमुखौ सिबिनो ओंखारनाय जेला गानांगौ, समखौ दोन्थ'नानैबाबो जोङो गाफैदोंमोन। खिन्थु नै बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होबा जोंनो जों माने फंबायफोरनि थुलुंगानायखौ नुबा दुखु मोनो आरोखि। जाहाथे बिदि दा खालामथों। ओरैनोथ' जों सरासनस्रायै निउब'आव होनाय टारगेटआ दंखायोमोन, नाथाय एसेबां थाब होनाय टारगेट गैयामोन। आरो जोंना गोबां सुबुंफोरा जिहेथु बायजोआव फिल्डआव थांनानै नायहैनो हाया, बिथांमोन बायदि सुबुंफोरा जोंखौ रिकुवेस्ट खालामहरदोंमोन, जाहाथे सावथुनखौ हलाव रिलिज होयो। दा बे थांखियैनो जोङो हलनि प्रसेसखौ खालामदोंमोन, सेन्सर खालामबाय, बे हलनि बायदिसिना प्रसेसखौ खालामबाय। नाथाय साडेन मा जाहैखो? नै साननैसो सिगां बर' खायसे सेंग्राफोरा मा मा जावरिजाखांखोथाय, माने 30निबो बारा सेंग्राफोरा माने पिस पिस खालामनानै सावथुनखौ इउटुबाव हगारनानै होबाय आरो। अब्ला बिदि खालामबा मा जाहैखो, जोंनिया इउएफअ किउब बिदि सार्भारफोरनियाव खायसे रुल्स थायो, गावसिनियाव होनायनि सिगां माने गुबुन वेबसाइटआव माने सावथुनखौ होनो मोननाय नङा आरो बिदिहाय। दा अब्ला बेबायदि जाबाय नालाय, जोङो राहा गोथे जाबाय। बेनिखायनो जों मा खालामबाय, हलावथ' दा जों होनो हाथ'ला नालाय, जोङो माने सर्ट टाइमनि गेजेराव, उइदिन सर्ट टाइम, जोङो निउब'खौ कन्टेक्ट खालामनानै जोङो नैबे सावथुनखौ होनायनि टारगेट लानो गोनां जादों आरो। निउब'नि गेजेरजों जायफोर सुबुंफ्रा, रायजो राजाफ्रा नायगोन, बेसेबांसो एमाउन्ट होनानै नायनो गोनां जागोन बे एप्सआव? एमाउन्टआ बांद्राय नङा, ₹70 पे खालामनांगोन आरो बे ₹70 पे खालामनानै जुदि बायोब्ला 3 सानथाम सुबिदा मोनगोन। बे 3 सानथामनि गेजेराव सावथुनखौ नायजोबनांगोन आरो। 70? औ, 70 रुपिसआव औ। जायफोर सुबुंफ्रा नोंथांनि फिल्मखौ गोसो गाज्रियै आपल'ड खालामना होदों, बिथांमोननि सायाव माबाफोर एक्सनफोर लादों नामा? माबाफोर एजाहारफोर होनाय आदसा। थांखि लादों नामा? जोङो ओरैनो गुबै कालप्रिटखौ जों हमना मोनखाबाय। सोरनिफ्राय बे जोंनि सावथुना गोसारदों, बेखौ अलरेडि जोङो उइथ प्रुफ जों हमनो हाखाबाय। बेखौ जों अलरेडि जोङो उखिल सासे लोगो हमनानै कर्टआव जोङो माने केस फाइलखौ प्रसेस खालामबाय आरो बेनिफ्राय बेजोंनो बै खुदियानिफ्रायनो, बै सेंग्रानिफ्रायनो जोङो चेन बायदि लारि लारि माने हमलांबाय थानो हागोन आरो जोङो केस फाइलखौ अलरेडि जोङो जागायबाय। बिथाङा मा थांखि लानानै बे भिडिअखौ बिदि खालामनाय? टारगेटआ बिजनेस। जों थोंजों हमनो हादों आरो गथ'नि टारगेटआ बिजनेस। माने ओरैबायदि डेन्जार माने खुदिया बेयो, माने जोंनि गथ' सासे, सेंग्रा सासे मार्केट लेभेलनि आरो सावथुनखौ थारमाने सानजाजों देखायनो लांदोंमोन। देखायखांना नेक्स्ट दिना बै जोंनि देखायग्रा गथ'आ जेब्लानो गावनि सिखारखांनानै फ्रेस जानो होननानै बायजोआव थांदोंमोन, अब्लानो बै गथ'आ थारमाने मा खालामबाय, पेनड्राइभखौ खावनानै लादों आरो। दा बे खावना लानायखौ जों बोरै मिथिगो? जोंनिया बै देखायनो थांग्रा सेंग्रायाबो खोब सियानमोन, क्लेभारमोन। बेयो अलरेडि केमेराखौ मा खालामना गालांबाय, बै टाकिया सायाव, गान्दु सायाव माने रेकर्ड खालामना गालांदों। बै सिखावा बेखौ हमस्लाबनो हायासै आरो बिदिहाय बै सेंग्रानि फुटेजआ थालांदों आरो जोंनि मबाइलाव रेकर्डआ, नङाबा हमनो हानाय नङामोन बे आरो अलरेडि केसनि प्रसेसा जाबाय, जागायबाय। नोंथाङा बे सावथुनखौ दिहुननायाव बेसेबांसो रां खरसा जानाय? नाथाय बे खरसा जासेयावबो नोंथाङा दिनै मुलाम्फाखौ मोननो हायै जादों। बेसेबांसो रां खरसा जादों? खरसायाथ' दा जोंहा नै मनजित नार्जारि फंबाय दङ, बिथाङा फाइनान्स खालामदोंमोन। जों मोनथाम प्रडाक्सन दङ, एसबि सिने प्रडाक्सन, एमएन प्रडाक्सन आरो टु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट। बिदिहाय जोङो साथामबो गावबा गाव मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट रानना लालायनानै, माने गावजों गाव हेल्प होलायनानै जोङो सावथुनखौ बानायदोंमोन आरो बिदिहाय जोङो खायसे दा जिहेथु आंबो दंफायो नालाय, बेहाय स्ट'रिनि आरो डाइरेक्सननि जों एमाउन्टखौ लाफाया, प्लास खालामदेराखै आरो बिथिंजाय सोरां बसुमतारि फंबायाबो केमेरा हमनाय, एडिटिं खालामनाय आरो माबानाय, कालार होनाय, बेफोरखौ जों हमफाथ'वाखै। बिदि हमालासै आरो बेखिनि खरसाखौ जों माइनास खालामनानै नोगोद जोंनिया 12 लाखा थांखादों नोगोद फैसाया। बेनिफ्राय जोंनि बेखिनि डाइरेक्सनखौ आरो स्ट'रि स्क्रिप्टखौ एड खालामबावबा जोंनिया टटेल हमना ला 15सो जायो आरो टटेल खरसाया। नोंथाङा जिखिनि गोबां रां खरसा खालामनानै दिनै जेसेबां मुलाम्फाफोरखौ मोननो हायासै आरो बर' सावथुन मुलुगा दिनै गाबोन एसे, दिनै आगानसे, आगाननै, आगानथाम बिदि दावखोबोगासिनो। नाथाय बे समावनो बेफोरबायदि जेंना सोमजियोबा नोंथाङा थारैनो सावथुन मुलुगाव खामानि मावनो गोसो जागोन ना? मोनसे समाव ओरैबायदि जाहैयो, दा हमना ला जों माबा मोनसे जस दंथ'यो दा, नाथाय बे सावथुन बानायनायाथ' जसजों जाया नालाय, गोसोनि बोलोजोंबो जाया, बेहाय फैसानि खोथाया फैथारो। फाइनान्सियेल मोनसे माने स्टेटास नांगौ आरो दा हमना ला जोङो बोसोरसेसो हाबाय, बोसोरनैसो हाबाय बा 3 बोसोर हाबाय, जों खिन्थु बिदि बार बार बिदि खालामबाय थानो हानाय गोहोआ जोंनिया गोमालांगोन। जिहेथु बेयो डाइरेक्टलि रिलेटेड उइथ मानि, फैसाजों थोंजों सोमोन्दो गोनां नालाय बे। थारमाने सानसे समाव जुदि बिदि जाबाय थायोब्ला एक्सुवेलि मा जाहैगोन, जोंनि जा मोनसे जस बेबो गोमालांगोन आरो अब्लानाथ' हमना ला सावथुना दावगानायनि खोथायानो फैनाय नङा। सासे गोदान फैगोन, बेबो थैलांगोन, गोदान फैगोन, थैलांगोन, बिदि थारमाने बांद्राय जा मोनसे जोङो बिजौसिम सहैनांगौ, बै बिजौसिम सहैनाया पसिबोल जानाय नङा आरो। दिनै निउब'आव आगारना होनाय जाबाय बे भिडिअखौ, सावथुनखौ नायनो थाखाय मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ? आङो बेखौनो बुङो, जाय माने गोहो दं नायनो हानाय, आं फर्सबो खालामा, जायफोरानोखि नुवाखै, नायनानै गावनियाव माने गोहो दङ, बिथांमोना नायदो। दा ओरैबायदि जोंनि बर'नि गेजेराव खायसे थासारि दङ, जायफ्रानोखि माने माइरं बायना जानोबो फैसा गैबावा। आं बिथांमोनखौ फर्स खालामनानै बुङा। जायहानोखि थारमाने केपासिटि दङ, बिथांमोनखौ आङो नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो। नोंथाङा। जेबायदि जेंनायाव गोलैबाय, इयुननि उनावबो जाहाथे गोबां सावथुन दिहुनगिरि एबा फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावनो फैनाय बिथांमोना जाहाथे बेबायदि मोगा मोगियाव एबा बेबायदि जेंनायाव गोलैयैनि थाखाय माबायदि सांग्रांथि जानांगौ होननानै नोंथाङा मेसेज होनो सानो? दा सांग्रांथिया जों ओरैबायदि जाबोदों, जा समनिफ्राय आं सावथुन खालामनो लादों, माने मोनफ्रोम फिल्मानो आंना पाइरेसि जादों। माबोरै खालामो आंबो हमस' हाया। आंनि आन्दाज माने दानि प्रजेक्टरानो जा बा लेपटपानो जा, ओरैबायदि सफिस्टिकेटेड प्रजेक्टरफोराबो मोनसे सुइच सेरबानो थारमाने सिरि सिरि माने कपि जाखांनानै थाबाय थायो। बेखौ नुस'नियाव आरो नुस'नियाव बिदिहाय जोंनि सावथुना पाइरेट जायो होननानै आं सानो। आरो बेखायनो आं बेखौनो बुंनो सानो, गासै प्रडाक्सनफोरखौ, जायफोर सेंग्राफोरखौ फिल्डआव हगार हरगोन सिनेमा दिन्थिनो थाखाय, बै सेंग्राफोरखौ जेन मोजाङै केयारफुल खालामखानानै हरो, जाहाथे दिन्थिनाय समफोराव एसेबो दोरोदा। जों बिदि खालामब्लानो एक्सुवेलि पाइरेसिया थाबथागोन बायदि आं मोनखाङो आरो। बे सावथुनाव फावखुंग्रि आरो फावखुंगुरा सोर सोर बाहागो लादों गुबैयै? गुबै रलाव दङ मेल साइडआव लिंसार बसुमतारी, फिमेलाव दङ मनालिसा हाज'वारि। बेनिफ्राय लिड रलाव दङ जोंहा नैबे बिग्राय ब्रह्म, बेनिफ्राय सनाय, आब' सनाय, बिदि गोबां आर्टिस्ट दङ आरो गुबै सावथुनाव। ओंथिया मा बे सावथुननि? दाखा जोमैनि गुबै ओंथिया जाबाय ओरैहाय, जायखौ जोङो एसामिसाव आं नागिरना मोनदों आरो सपरा मेख होननाबो बुङो बेखौ। दाखा जोमैया ओरैबायदि, दाखा माने दाखाल' खानानै थायो, ना खोरोमगोन ना माबागोन, ओरैनो जास्ट माने अखाबो हाया आरो दाखाल' जानानै थागोन। बे खोथाखौ ओरैबायदि रिलेसनाव लांनाय जादों, माने गोसोनि खोथाखौ बुंनोबो हाया, माने थेवब्लाबो गोसोआव माने एरथुबाय थायो, गोसोआवल' माने गोसोनि खोथाया माने दाखा खानानै थाबाय थायो। बेजों सोमोन्दो लानानै दोनदों आरो। माने लाभ स्ट'रिनि? लाभ स्ट'रि। नोंथांमोननि बे दाखा जोमै सावथुनखौ रायजो राजाफ्रा माबायदि अनसायबोदों? जोंथ' दा मोजां रेसपन्स मोनदों। गान्जा फाग्लानि उनाव बेखौबो आं गान्जा फाग्लायाव जाबायदि रेसपन्स मोनदोंमोन, बेखौबो सेम रेसपन्स मोनदों आरो। इयुननि समाव नोंथांमोना निउब'नि उनाव आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव दिन्थिफुंनायनि माबाफोर थांखि लादों नामा? जिहेथु नोंथांनि मुलाम्फा गैयाबो सुबुं जोंनि बर' समाजाव गासै सुबुंफोरनो देखायफुंनो थाखाय माबाफोर सानदों नामा? दा इयुनाव देखायनायाथ' जोंनिया सोलिलांबाय थागोन। सोरबाया हमना लाबाय माबा मोनसे फिसा प्रग्राम जायोब्लानो सावथुनखौ बिहरखायो आरो अब्लाना जोङो जिहेथु जोङो अलरेडि जोंनिया नैबे माबायावबो होखानाय जाखासिगोन नालाय, निउब'आवबो होखानाय जाबाय अलरेडि। जों माबा मोनसे फिसा एमाउन्टआव हरनाय जागोन आरो बिदिहाय बांद्राय जों एमाउन्ट लानाय नङा, बेखौ फिसा एमाउन्ट मोनसे लानानै हरनाय जागोन आरो फिल्डआव।